गिबियावनो कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएशन आफादनिफ्राय दिनैनि बे हरनि समाव बे भिडिअखौ जोङो लाबोनाय जादों रायजोफोर। दा मैयानि समावहाय मोनसे जाथाय जानानै थांदों। दा बिनि सायाव जोङो नोंथांमोननि गेजेरावहाय बे जाथायनि सोमोन्दै एसे फोरमायहरनो सानदों। बेनिखायनो जों बे भिडिअखौ दिनै लाबोनाय जाबाय आफादनि थ्रुयैहाय। दा जाथाया बेनो सिगां समफोरनि बादिनो नोंथांमोन, माने मोजां मोननानै खारलायनाय बा दोनखारलायनाय नङा होमबा नोंथांमोन। दा बिनि सायावहाय जोङो नोंथांमोननो क्लियारै खोन्थाहरनो सानदों। बे जाथाया दिनै जों भिडिअ खालामनाया नैबे सानै हौवा आरो हिन्जावा माने गामिनिफ्राय खारबोदोंमोन। खारबोनानै 27 खालि बिसोरो तुमकुर डिस्ट्रिक्टआवहाय हमजानाय जादों आरोखि। तुमकुर डिस्ट्रिक्टआव हमनानै नैबे नेलमांला बास स्टपसिम जोंनि माखासे बर' लाइमोनफोरा लाबोदों जोंजों कन्टेक्ट खालामनानै। बेनिफ्राय जोङो नेलमांला बास स्टपनिफ्राय जोङो रेस्किउ खालामनाय जादों मैयानि समाव। बेनिफ्राय न'खरजों कन्टेक्ट जानानै बा न'खरजों जोङो गोबां सावरायनानै मैयानि समावनो गोबां सावरायखादों। आरो बिनिफ्राय जोङो दिनै जेसेबांखिनि जोंनि सारियावहाय दंफायो जोङो जयैनो दिनै नेलमांला आश्रम एरियायावहाय जोङो मोनसे जथुम्मा लानानै गुवारै सावरायनानै दा गाबोननि समाव जों बे सानैखौ न'सिम दैथायहरनो सानबाय। गाबोन फुंनि 5:50 बेंगलरनिफ्राय फ्लाइटआव गाखोगोन बिसोरो। बेनिफ्राय 9:10 बिसोरो गुवाहाटी एयारपर्टआव सहैनाय जागोन आरोखि। दा जोङो न'आव दैथायहरफिनसै। दा बिसोरनि डिटेलखौ आं एसे खोन्थानि नोंथांमोन। बिसोरनि डिटेलानो जाहैबाय, बै आइजोनिखौ खोन्थाग्रोनि आङो। आइजोनि मुङानो जाहैबाय मिलेनियाम नार्जारी, 25 इयार्स ओल्ड। बेनिफ्राय बिफानि मुङा निबारन नार्जारी, भिलेजआ नम्बर 1 सालबारि, रुनिकाटा, डिस्ट्रिक्ट चिरां, BTC आसाम, पिन कड 783375। बेनिफ्राय हौवासानिखौबो आं खोन्थाहरनि। हौवासानि मुङानो जाहैबाय पबित्र नार्जारी, 22 इयार्स ओल्ड। बिफानि मुङा मार्कास नार्जारी, लेट मार्कस नार्जारी। नोंथांमोन बे रुंसारि जाबाय। बेनिफ्राय भिलेज बुरिझार नम्बर 2 PSNPO बेंटल, डिस्ट्रिक्ट चिरां, BTC आसाम, पिन कड 783394 नोंथांमोन। दा बिनि थागिबि बिसोरो। बेनिफ्राय बे आइजोआ हाबा जाखानाय, बेहा गथ' सासेबो दङ। आरो नैबे हौवासाया बेहा हाबा जायाखै, सेंग्रायानो आरोखि, दासो 22 बोसोरनि। दा बिसोरो खामानि मावनो होननानै सानैजों खारबोदों बेंगलराव। दा बिनिफ्राय न'खरनिफ्राय जोंनि आफादसिम, जोंनि कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएशन आफादसिम खावलायहरनायलाय बिसोरखौ हमथानो थाखाय दा जों मैयानि दिनावहाय हमथानानै लाखिनो हादों। बेनिफ्राय जों दिनै सावरायनायनि गेजेरजों गासैखौबो जोङो गोबां बिसोरनाव सोंनाय फिननाय खालामनानै दा जोङो माखासे खोथाखौ जों मोनथिनो मोनबाय। बेनिफ्राय जोङो न'खरजों सावरायखांबाय बेनि सायावहाय। दा बिसोरखौ जोङो बेवहायथ' लाखिनो हाया, बा बाहाय जोङो मोनसे डिसिसन लानो हाया नङा होमबा रायजोफोर। बेनिखायनो जोङो न'आव दैथायहरनाय जासिगोन। दा बिसोर सानैखौ लानानै थांगोन नैबे हिन्जावसानिनो मिलेनियाम नार्जारीनिनो फिसायनि गामिनि बिथाङा, बे फंबाया। बिनि मुङानो जाहैबाय रिंखां मुसाहारि, केयार अफ रन्जित मुसाहारि, नम्बर 2 दुनाबारि बेंटल, नम्बर 2 डिस्ट्रिक्ट चिरां, BTC आसाम, 783394। दा बे बिथाङा गाबोन फुंनि 5:50 फ्लाइटजों न'सिम लानानै थांसिगोन। आरो बिसोरखौ एयारपर्टसिम दोनलांनो थाखाय आङो जोंनि आफादनिफ्राय सानै लाइमोनफोरखौ थिनहरफानो नागिरदों। जोंनि मावथियारिखौ, जोंना दिपक मुसाहारि फंबाय, बेनिफ्राय हायथा ब्रह्म, बे फंबाय सानैखौ आङो एयारपर्टसिम दैथायहरफानाय जासिगोन। बेनिफ्राय जोङो बिनि गेजेरावहाय फंनैसो बिसिनाव सोंथि सोंनो सानदों रायजोफोरनि गेजेरावहाय। बिसोरनिफ्राय जोङो एसे मिथिनानै लानो लुगैदों रायजोफोरनि गेजेरावहाय। आं हौवासानाव सोंग्रोनोसै, एसे खाथियाव ला माइकआ। दे, नोंनि मुङा मा, नोंनि फुल डिटेलखौ खोन्थानानै लाहर फंबाय, नोंनि नामनिफ्राय लानानै नोंनि मुङा मा, नोंनि आरो एड्रेस। दे, आंनि मुङा पबित्र नार्जारी। ओरै उल्था ला, गोबारै बुं। आंनि मुङा पबित्र नार्जारी, ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ चिरां, ओमफ्राय गामिया नंथु बुरिझार। बेनिफ्राय नोङो बेखौ माब्रैहाय लाबोआ, बे माने सासे गथ'नि बिमा आरो हाबा जाखानायखौ?
मा होननानै लाबोआ बेंगलराव ओरैनो फ्रेन्ड हिसाबै खामानि मावहैगोन होननानै लाबोदोंमोन आरोना माब्रै होनदों फ्रेन्ड हिसाबै फ्रेन्ड हिसाबै औ खामानि मावनो होननानै फैदोंमोन आरोखि ज' लोगो हिसाबै लाबोदों आरो ना औ खोनाबायना रायजोफोर लोगो हिसाबै बियो सोरनिबा हिन्जावखौ दिनै बेंगलराव लानानै फैदों जाहैबाय गावनि बुंनाय बादिब्ला दहायबो बेखौनो बुंदों स्टेटमेन्टआव दा बिनि सायावहाय गामियाव गावसोर थांनानै सावरायहैथोंसै जों एसेबां गोथौयै रायलायनो सानाखै बिनि सायाव दा बिनाव जोङो मोनसे गिदिर दायखौ नुदों बेखौ जोङो रायजोफोरनि सिगाङाव क्लियार खालामनो सानदों बेखौबो बा रायजोफोरनो मिथिहोनो लुगैदों दा बे हौवासाया माने बेल' नंलिया आरोखि दिनैसिमाव बेखौ लानानै गाव दहाय बुंनानै लानायबा साथाम जाबाय जाहैबाय माखासे आइजोफोरखौ बेबायदिनो लाबो बेंगलराव खामानि मावनो होननानै लाबोनाया आरोखि बेजों साथाम जाबाय दा नोङो बे खोथाया सियर नंगौना नङा नंगौ हा नंगौ साबसे जाखो साथाम बैसोर सिगांनि जे सानै आइजोखौ नों लाबोदों बिसोर हाबा जानाय ना सिख्लामोन हाबा जाखानाय बबे बबे जायगानि आरो मा नाम बेखौ खोन्थाहर दे नों लाबोनाया जनता बादमारानि सासे ओमफ्राय इसोर गामिनिनो सासे दे नामखौ खोन्थाहर नाम आरो गामि एक नं सालबारिनि सासे माइनाव नार्जारि बेनिफ्राय सासेया जिउनि इस्लारि जनता बादमारा बेनिफ्राय दा नोंथ' दहाय खोन्थादों नोंहा बिमा बिफा गैला होननानै बिमायाथ' दं नङा होमबा बिमानि मुङा मा मामिनि नामा अमेला नार्जारि दा नैबे माने रायजोफोर बियो आइजोफोरखौ बिदि मोजां मोननानै लाबोयो ना मानिबा जाहोनाव लाबोयो जों बेखौ मिथिनो मोनाखै मोजाङै दा बेखौ रायजोफ्रा मोजाङै नायबिजिरबानो जाबाय नोंथांमोननि गामियावहाय बेनि सायावहाय मोजाङै बिजिरबानो जाबाय दा बियो बेजों साथाम जाबाय नङा होमबा हाबा जाखानाय आइजोफोरखौ बेंगलराव लानानै फैनाया दा बिनि जाहोनखौ जोङो दिनैहाय दिहुननो हानाय जायाखै बेखौ नोंथांमोनहा दिहुनबानो जाबाय आं बेखौ गावसोरनिनो बा नोंथांमोननि रायजोफोरनि आखायावनो हगारना होबाय दे जाबाय दे बेनिफ्राय नोंनाव नोंनि नामा मा नाम खाथियाव लामायगा गोबारै होनदे गामिया एक नं सालबारि गामिया एक नं सालबारि बेयो नोंनि हौवानि गामि ना नोंनि बिमा बिफानि नोंनि बिमा बिफानि गामि बिफानि मुङा निबार नार्जारि बेनिफ्राय नोंसिनि बिमा बिफाया दा दंजोबो दा औ दं बेनिफ्राय नों हाबाखौ बबेहाय जायामोन 2 नं दुनाबारियाव ओमफ्राय हौवानि नामा मा नाम बिरजन मुसाहारि दा जेनेबा हाबा जाखांनायनि उनावहाय नोंस्रा गथ'बो दं होननाय खोनादों जों औ दं साबसे गथ' दं सासे दा सासे गथ' दं आरो जेनेबा नोंहा हाबा जानाया खय बोसोर जाखो 7 बोसोर हाबा जानाया 7 बोसोर जाबाय बेनिफ्राय गथ'बो सासे दं दा बिदि थानायाव नों बे उन्दै गथ'खौ माबोरैहाय गारनानै बेजों मा जाहोनाव खारबोआ खामानि मावनोसो फैदोंमोन आं खामानि मावनो फैदों बेथ' जाबाय दे मा जाहोनाव खारबोआ मानि थाखाय मा उसुबिदानि थाखाय बिदिनो न'खरनियाव एसे थाखा फैसानि प्रब्लेम नालाय ओंखायनो आं खामानि मावनो होननानै फैदोंमोन न'खरावहाय मा जादों थाखा फैसानि प्रब्लेम खामानि मावनो होननानै फैदोंमोन आरो थाखा फैसानि प्रब्लेम नोंनि हौवाया थाखा हरामोन नामा माथो बेंगलराव थायोमोन नोंनि हौवायाबो औ थायोमोन थाखा फैसा हरामोन नामा सिगांलाय हरोमोन ओमफ्राय लास्ट डिसेम्बराव हरनायनिफ्राय हराखै आरो बिनि थाखाय खारबोदों ओमफ्राय नों न'आव सोरनो खोन्थाबोआ नों खारबोनायखौ रावनोबो खोन्थायाखै आं नोंनि बिमा बिफानो खोन्थायाखै ओमफ्राय माब्रैथो नोंनि बिमा बिफाया मोनथिहैया नोंखौ बेंगलराव खारबोबाय होननानै आंनि हौवानि बिबाजै फन हरनानैसो मिथिदों दा बिनिफ्राय मा सानदों थांफिनसिगोन आं न'आव थांफिनसै न'थ' नों थांफिननांगोन जेरैखि जाया माने दा जोङो दैथायहरनायानो जाखासिगोन नङा होमबा जेखि नोंसोरनि गेजेराव दावराव दावसि दंमोन बा माबा मोनसे उसुबिदा दंमोन नोंसोर थांनानै मोजाङै गामियावहाय रायजो राजाजों माने सावरायलायहैबानो जाबाय खोन्थालायनानै लायोबानो जाबाय मा उसुबिदा दंमोन दा बेवहाय जोंनि खामानिया जेसेबांखिनिमोन जों बेखौ मावफुंनानै हरबाय दा बेखिनियानो नोंथांमोन बिसिनि
न'खरनि गेजेराव मा जेंना दंमोन जोंथ' बेखौ मोजाङै मिथिनो हानाय जायाखिसै दा न'खरनि बिनि असे फिसाय बा न'खरनि मानसिफोर दङबासो क्लियार जागौमोन दा बेनिखायनो जों बाहाय माने माखासे खोथाखौ जोङो क्लियार मोनजोबनाय जायाखै दा बिसोरनिफ्राय बेखिनिखौनो जों मोननो हादों दहायनि समावबो दा नेक्स्टआव लाबावलाय नों खारबोबावगोन नामा ओमफ्राय जों मोनसे खोथाखौ सोंनो बावदों आङो खोनानाय बादिब्ला माने नाहा सोरबा गुबुन हारिनिबो मोजां मोननाय दंमोन बे नंगौना नङा मोजांथ' मोनाखै हा दङमोन दंनायालाय दङमोन अ जाबाय दे नैबेनो हरफिनदो दा नोङो हिन्जाव लाबोनायाथ' थगायनानै लाबोनाया आइजोफोरखौ लाबोनाया साथाम जाबाय नङा होमबा नङा होमबा नों मानिनानै लाना लाया बेखौलाय फंबाय लायो ओमफ्राय दा बेनि सायाव मा बुंनो सानदों नोंलाय लाबोले आरो इदि हा बियो आंनि गोरोन्थि जाबाय भुल मावफ्लांबाय आरो बेबायदि खामानि मावो नों मा होननानै लाबोयोमोन नों खामानि मावनो होननानै लाबोबाय थगायनानै लाबोयो ना मारै थगायनाया थगायाखै माने खामानियालाय नै बेखौबानो सोफैनो हायाखै दस्राखौलाय खामानियाव माने बिसोरलाय गोरों गोजाना मानसिफ्रा बिसोरो सिगां फैग्राखामोन दा बिसोरहा मालाय गावबा गाव फिसाय दंखायोमोन ना बिसोर दायित्थ' लागौमोन दा नोङो स्रोदै लाखुमाबोनायाथ' बे नोङो खामानि मावनो लाबोनाय जायाखैना फंबाय न'खराव बिसिनि बिमायानो मिथिगौ ना बिफायानो मिथिगौ ना बिनि हौवाया मिथिगौ नेक्स्ट टाइमाव बेखौ मावबावगोन नामा बे खामानिखौ नोङो मावला हा मावला होननानै मावबावोबा मा खालामनांगौ माबा मोनसे जासिगोन हा दे जाबाय दे जेबो नंला बिनि सायावहाय बिथांमोननि एरियानि एबसुनि बा गामिनि रायजो राजाफ्रा मोजाङै नायबिजिरबानो जाबाय बेखौनो जोङो जोंनि कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसन आफादनिफ्राय गुरैयै खावलायहरबाय सारा फंनैसो माबा बुंगोन नामा बुंला ना जिखुनु जाया जों बे बिथांनि आखायावनो गथायना होबाय जोंनावहाय बिसिनि आइडि कार्डफोर दं नोंथांमोन आइडि कार्डखौबो आं बिनोनो गथायबाय सारनो दा नैबे सानैनिबो बे हौवा हिन्जावनि मबाइल बेखौबो बिनि आखायाव गथायबाय जोङो आरो बिनिफ्राय एयारपर्टआवहाय दा जोंनि फंबायमोनहा दोनलांसिगोन दा दोनलांखांनायनि उनाव बिसोर सहैखांनायनि उनाव गावसोर गामिनि रायजो राजाफ्रा मा सावरायो बा मा डिसिसन लायो बे नोंथांमोननि आखायाव थाबाय दा जोंनि मावनांगौ हाबाफारिया बेखिनिल'मोन दा जों बे जोंनि मावनांगौ हाबाफारिखौ मावफुंनानै आरो बेजोंनो लोगोसे दिनैनि बे भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय रायजोफोर गोजोन्थों थेंक इउ